खुलुमबाय बड'लेण्ड रादाबनि साफ्रोमबो अनसायगिरि आरो खौरां बिजोंखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम मिन्थिहोनानै गोजोननाय मोनदों। नंगौ जोंनि इउटुब चेनेला हेक जाबायमोन, नाथाय बे समाव जोङो बेखौ बोखांफिननो हाबाय आरो जोंखौ जाय बिथांमोना थुलुंगा होबाय आरो जाय बिथांमोना जोंनि बारग' एमडि बिथां दानस्रां ब्रह्म बिथाङा जे गोख्रों नाजानायनि गेजेरजों दिनै जोङो बोखांफिननो हाबाय आरो बे समाव जोङो नोंथांमोननो मिन्थिहोयो 24 घन्टा जायनि सिगांनो जोङो थाबैनो बोखांफिननो हादों। बड'लेण्ड रादाबल' नङा, गुबुन गुबुन नेसनेल मिडिया हाउसनि चेनेलफ्राबो सम सम बेबायदिनो जायो, नाथाय जोङो नोंथांमोननि थुलुंगाजों आरो नोंथांमोननि जि मदद आरो गोबां सुबुंफ्रा जोंनो थुलुंगा हरदों आरो गोबां सुबुंफ्रा जोंखौ फोरोंहरदों आरो जोंनि बारग' एमडि बिथां दानस्रां ब्रह्म बिथाङा जि गोख्रों नाजानायनि गेजेरजों जोङो बे समाव बड'लेण्ड रादाबनि जि हेक जानाय चेनेलखौ जोङो लाबोफिननो हाबाय आरो बे समाव रायजो राजा बिथांमोना इउटुब चेनेलनि गेजेरजोंबो जोंनि रादाब फोसावनायखौ बे समाव नुफिननो मोनसिगोन। नाथाय माखासे सिटिंफ्रा दासिमबो मोजां जायाखै आरो गोजाम भिडिअफ्रा बे समाव मैया दाखालिसो फोसावनाय एबा दिनै फोसावनाय बेबायदि दिन्थिगासिनो दङ, अब्लाबो जों बे समाव 99%आ जोंना मोजां जाबाय होननानै जों साननो हायो आरो गासैबो मोनथाया बे समाव जोंनाव फैफिनबाय आरो जाय बिथांमोना जोंनि सायाव गाज्रि गाज्रि सोंखारिबाय जोङो बिथांमोनखौबो जोङो बे समाव साबायखर होनो सानो, मानो होनबा नोंथांमोनाबो जोंखौ थुलुंगा होदों आरो गोबां सुबुंफ्रा गोबां बाथ्रा बुंदों आरो गोबां सोंखारिदों। जों बिथांमोनखौबो बड'लेण्ड रादाब नखरनिफ्राय साबायखर थाबाय आरो बे समाव बड'लेण्ड रादाब अनसायगिरि आरो बड'लेण्ड रादाबखौ मोजां मोनग्रा आरो बड'लेण्ड रादाबखौ थुलुंगा होग्रा साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो बेखौनो मिन्थिहोनानै गोजोननाय मोनदों जे जोङो 24 घन्टा जायैनि सिगांनो जोङो बड'लेण्ड रादाबनि जि हेक जानाय एकाउन्टखौ जोङो लाबोफिननो हादों आरो बेनिखायनो जोङो इयुननि समावबो नोंथांमोननि थुलुंगा आरो नोंथांमोननि मददखौ जोङो मोनबाय थागोनखौ जोङो फिन आरोबाव दिनै नोंथांमोनखौ साबायखर बावबाय आरो बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेलनि गेजेरजोंबो नोंथांमोना फिन आरोबाव जोंनि फोसावनाय रादाबखौ बे समाव नायफिननो हासिगोन।